2 लाख रांखौ बे लाइमोनफोरनि बेखौ मानो बै टिकलि सानैसो लिडाराल' राननो मोनखो गभर्नमेन्टनि जिनिसखौ गभर्नमेन्टआ जेबो नटिफिकेसन होयै पार्टिनि मानसिया बोरै राननो मोनखो नङा होनबा बेथ' इलिगेल जिनिस ना आरो बेरेखायै RTI होनाय जागोन इलेक्सनखौ जास्ट थांनायखौ नेगासिनो आङो जोंनि थाखाय दा दुखुनांथाव बाथ्रा सासेयाल' थांगोन एसेम्ब्लियाव जोंनो सानैखौबो नांगोन प्रमद बर'आबो सम्पद हारिनि बिश्वजित दैमारियाबो सम्पद हारिनि जों दा सोरखौ ना खालामनो आं जिहेतु रावबो पलिटिकेल पार्टिजों गैया आं रावनिबो जानानै बेनो होथारनांगौ बेनो खालामनांगौ बेखौ बुंनो हाला बे जाबाय माला गोजौनि प्लेनिं बे जाबाय हिमन्त बिश्व शर्मानि प्लेनिं BTC सिनेमा एन्ड थियेटार मोनसे डिपार्टमेन्ट दङ दिनैसिम produced by BTC होननाय BTC गभर्नमेन्ट मोनसे सिनेमा नुनो मोना नोंथाङा फैसाखौ हरदों दै हराखै नङा बयनिबो सोरनोबा 10-5 लाख हरदों नाथाय प्रब्लेमा बेयावनो नों 10-5 लाख मानो बियो मानो हरो नोङो प्रजेक्ट ला नोङो स्क्रिप्टखौ नोङो माबाग्रा मोनसे बोर्ड दा नङा होनबा सायख'ग्रा बर' सिनेमायाव मोनसेयावबो माबा थाया मा होनो बेखौ सेन्सर बोर्डनि जिनिस थाया सेन्सर बोर्डनि जिनिस थायाबा बेथ' खुनु लिगेल जिनिस गैला होनबा गभर्नमेन्टनि फान्डखौ लिगेलि जेबो माबा राइट्स गैयै जिनिसा बोरै मोनखो बेफोर बिराद कुइसन आरोखि गाबोन जुदि जों हमलायो महाभारत जागोन नाथाय गावजों गाव बेसेबां खालामनो ओपनिंआ मा राजु नार्जारिनि जाना थांदों आङो नाथाय राजु नार्जारिनो होआबा मृत्युन्जयनो हो थेवबो BJPनो दा हो बे जाबाय आंनि स्टेन्ड आङो BJPखौसो होखारनो नाजादोंमोन आरो जों बेखौ खालामनो हादोंमोन बेनि उनाव मा जाहोननि थाखाय लोगो ज' जालायखो आरो दिनै मुस्लिम भाइफोरा बिनि सायाव बिजिरथोंसै नङा होनबा अरुप कुमार देखौ दिनै बिजनियाव टिकेट होदों BJPआ अरुप कुमार देया मुस्लिमफोरखौ गाज्रि रायनानै बुंग्रा नङा होनबा आं दाखालि मोनसे भिडिअ नुदों आरो बे अरुप कुमार देखौ दिनै हाग्रामा महिला बिथाङा सापर्ट खालामगासिनो पलिटिक्सआव आं मा होनदों बिथाङा जुदि गाज्रि दिपेन बरुवा जुदि गाज्रि सोर मोजां दा बिथांनि अपोनेन्ट दङ रिहुन दैमारिया मा मावखो 20 बोसोर नामा MLA जाबाय 20 बोसोर MLA मा मावखो बिथाङा बेखौ नायनांगोन नङा होनबा आरो जा बिथाङा बायदि खोथा ओंखारगासिनो बिथाङा जुदि MLA जायो फिसालाखौ MCLA बिथाङा दा बाथ्राया मा जादों बिथाङा लिरना होनो हागोन ना हाया जि आं MLA जाबाबो आंनि फिसालाया MCLA गेलेया होनना लिरना होनो हागोन ना हाया नाथाय रिहुन दैमारियाथ' होनो हायोमोन ना बिथाङा गावनि वेल्थ बानायनायनि अनगायै बिथांनि सम्पति बानायनायनि अनगायै थाखा फैसा बानायनायनि अनगायै बिथाङा सरासनस्रा रायजोनि थाखाय मा खालामगोन नोंथाङा उदालगुरियाव बिथांनि समस्थियाव बेरायहै नुगोन अब्लानो आंथ' बेरायथिंबाय थायोना थांनाय 10-15 बोसोराव बिथांनि एक्टिभिटिया मा बिथाङा रायजोनि थाखाय मा मावफांदों नङा होनबा बिथाङा थाफादोंना थाफायाखै रायजोजों मा खामानि मावखो बिथाङा सासे चिफनि बिसि महरैबो गोबां खामानि मावनो हायोमोन नङा होनबा मावदोंना मावाखै बिथाङा हरखाब फैदों नामा पलिटिक्सआ माने डाइनेस्टि जानो नाङा नङा होनबा पलिटिक्सआ बिराद हाइ-फाइ जिनिस नङा नोंथाङा दैबानानि समाव हाब्रु गानानै थांनो हागोन नाया मानसि खबर लानो नङा होनबा सोरबा मैदेर मानसिनि जेंना जाबाय थायो नोंथाङा 12टा बाजियाव थांनो हागोन ना हाया बेयाव नङा होनबा नोंथाङा माने जों बायदि थांनो हागोन ना हाया थ' MLA सासेनि जिनिसा बेबादि जायो थ' बिथाङा बेखौ हागोन ना हाया रायजोफोरा बेखौ सानथों नायथों आरो भटखौ गावनि गोसो बायदि होथों नङा होनबा आं बेहाय जेबो बुंथ'नाय नङा बुंनांगौ सम फैबा बुंगोन थांनाय नोंथाङा जिखौ बुंदों आङो BPFखौ सापर्ट खालामनायनि मेन जाहोनानो जाहैबायमोन माने थांनायाव जि रल लाबाय BJPखौ हाबनो होनो नाङा हयरास आं सेन्ट्रेल BJPनि आं एगेन्स्ट नङा आंनि एगेन्स्टआ आसाम स्टेट BJP मानोना बिसोरो AGP बायदिसो आसाम गण परिषद बायदिसो एन्टि ट्राइबेल एन्टि भट आरो नोंथाङा गेरेन्टिनि खोथा बुंदों आंथ' दस्रा गेरेन्टिनि बाथ्रा मिन्थिया नाथाय लाइमोनफोरनि खोथा बुंखांबायना लाइमोनफोरनिया मा जाखो गावसोरनि गेजेराव रानलायबाय सोरबा 2 लाख मोनदों नोंबो सिनायगोन आं नाम लाया नोंथाङा मुलपुरनि जेला गथ' सासे दाख्लै आंनि खाथियाव फैबाय बिनिफ्राय 2 लाखआव 30,000 होनानै 1,70,000 बिनिफ्राय लानानै थांबाय आंनि आखायाव गासै माबा दङ दा बेखायनो आं चेलेन्ज लाबाय थायो बे तामुलपुरनिया सोरबा सरत दास मोननो हयथ' चेलेन्ज खालामनो 7 मानसिनि बिबान होदोंमोन क'क्राझाराव प्रहलाद ब्रह्म सिनायखाया होनबा प्रहलाद ब्रह्मखौ BPA बादि खेबसे बिथांखौ माबा खालामदोंमोन होखारदोंमोन APJ आब्दुल कालाम जालामोला बुंनायनि मोनसे समाव प्रमद लालनिखौ गाज्रि जायोमोन बिथाङा क'क्राझारनिमोन थ' बिथाङा साबेसे मानसिनि जास्टिफाइ खालामगो क'क्राझारनि लाइमोनफोरनो चिरांनिया कास्टममोन मिथिखाया होमबा आरो बायदि बिदि दङ आरोखि थ' जों नुखाबाय बेसेबां फेलियार बेखायनोथ' दाख्लैबो मा होनदों नुवाखै सासे लिडार गैया थेख्ला लिडार उदालगुरिनि मा होनदों हाग्रामा महिला सारा माबानायाव राननायाव गोरोन्थि जानायखाय निमाहा बिदो होननाया एक्सेप्ट खालामाखै ना बाथ्राखौ एक्सेप्ट खालामबायना बाथ्राखौ थ' बिनि उनाव माखौ बुंबावनो आरो जेराव कास्टम बिक्रम रन्जय प्रहलाद मोन थाङोना बेहाय सोंनांगौ जों मानो फर्मखौ नुवासै होननानै मानो मोनासै सोंनो नाङा मानो जों फर्मखौ नुवासै होनना सोंनांगौ आङो बेखौनो खावलायबाय आं UPPLखौ आं बेलेन्स मेन्टेननि थाखाय रायजोफोरखौ सापर्ट खालामजानो लुबैदों मोनसे जों बेलेन्स नांथारगौ जे लाइफआव जों आगोल बयनिबो जिनिस नुबाय
नोङो आङो बिपिएफफोरा गावसोरखौ बुंबा गाज्रि मोनगोन आं दा थांनाय इउपिपिएलनि खोथा बुंबाय इउपिपिएलावबोथ' सानै सावलुन ओंखारबायमोन ना ओंखाराखैमोन अत्याचार खुनु केयार गैया मा बाप जेबो मिथिया आंजोंनो बेसेबां अत्याचार खालामबाय बेखायनो सानैसोखौ इउपिपिएल लिडारखौनो आं डिफेमेसन केस होनानै दोनदों दा थांलाय फैलाय जाबाय थायो हा आं जाबाय बिदि आं बुस्थुखौ लानानै लाब गैया आंथ' रावखौबो गिनो थाग्रा मानसि दङ नालाय दा खोथाया मा जादों बेलेन्स मेइनटेन खालामनांगौ दा नों बिपिएफआबोथ' जों मिथिगौ आगोलनि आं नाम लानो नागिराखै दा आंखौ नङाबा इउपिपिएल मानसि होनलायगोन नालाय दा इउपिपिएलनिखौ बुंदों आं दुगा जाबायबो नङा होनबा सानैसोया थ' बै बेलेन्स मेइनटेन खालामनो थाखाय दिनै बे जिनिसखौ नांगौ आरो आं नुदों मोनसे मोजां रिजाल्ट खालामगोन एबार माबाया इउपिपिएलआ मानसिफोरा बुजिबाय पिक मिशन मोनसे लादोंमोन पिक मिशनखौ आङो जेला लाजोबदोंना अब्लानो बुंदोंमोन बे जाबाय मोनसे बड'लेण्डखौ चेन्ज खालामनो हानाय मोनसे इन्ट्रेस्ट आरोखि इक'नमिकेलि नाय नोंथाङा जेसेबां जि बाथ्रा बुङा मानो इक'नमिकेलि जेला साउन्ड जायाना मोनसे हारिया थांनानै थाया दिनै बे राव मायबा मायबि बेफोरो बिराद गोबाव थावरिनो मोननाय नङा बे गोबां राव गोमालांबाय बे बुहुमनिफ्राय गोबां हारि गोमालांबाय बे बुहुमनिफ्राय बेबायदिनो जोंनि बर'आ सामहाव जों मोनसे माबायाव सफैदों राव माबाफ्रा नंगौ नाथाय जों दाबो सेफ नङा दाबो माला गोमालाङो जों मिथिया बेबायदिनो पिक इक'नमिकेलि आं होननाय बाथ्राया आरोखि इक'नमिकेलि साउन्ड जानांगोन हारि मोनसेया अब्लासो थांना थागोन पिक मिशना मोनसे बिराद मोजां मोनसे रेनेसार लाबोनो हागौमोन आरोखि नाथाय आं आगोलनो बुंदोंमोन बे जुदि पार्टियावनो जुदि माबा थायो पार्टिनि मानसिफोरनि गेजेराव जुदि थायोना बे बुस्थुआ खुनु जुदि माबा जानाय नङा नाथाय पिक मिशनखौ बिथाङा जुदि साक्सेसफुलि खामानि मावोमोन ना बे बिराद मोजां मोनसे गासै बड'लेण्डखौ सोलायनो हानाय मोनसे मिशनमोन आरोखि खुलुमबाय बे समाव जों बड'लेण्ड रादाबनि गेजेराव बा बड'लेण्ड रादाबनि स्टुडिय'आव जों सासे आलासि लानानै फैदों जों माखासे खोथा बाथ्राखौ जों सावरायनो थाखाय आरो जाय आलासिजों जों सावरायगोन बेखौ हयथ' रावबो सिनाय गैलिया जायनि मुङानो एम अख्रां आरो बिथांखौ गोबां ससियेल मिडियायाव नुनाय जायो दा बिथांजोंनो जों दिनै गिबि खेबनि थाखाय बिथांखौ जों बड'लेण्ड रादाबनि स्टुडिय'नि गेजेराव सावरायनो थाखाय लानानै फैदों गिबियावनो नोंथांखौ जों खुलुमग्रोबाय बड'लेण्ड रादाबनि गेजेराव जे नोंथाङा बा नोंथां एम अख्रां होनोबा रावबो सिनाय गैलिया नोंथाङा गोबां फेसबुक बा ससियेल मिडियानि गेजेराव तर्क बितर्कनि गेजेराव थायो दा बे बेलायाव दिनैहाय नोंथांखौ जों उदाङै राजखान्थि फोथाराव नुनो मोन्दों दा नैबे समाव राजखान्थिनि खोथाखौ आं एसे सावरायनो थाखाय आखायाव लादों दा नैबे समाव जे फैगौ बिधान सभा बिसायख'थि बे बिधान सभा बिसायख'थिनि बारहावाखौ माबायदि नुदों नोंथाङा बारहावायाथ' बिदि आगोलथ' बड'लेण्डआव बिसायख'थि होनबाथाय बिराद दावराव दावसिनि बिदि माबामोन हपफुलि देग्लाय बेबादि गैया एसे डिबेट जादों मोजाङै माने स्टेन्डार्डफ्रा एसे माबा जादों बाथ्रा बुंनायनिनो नाथाय आगोल जेनेबा बुला बुसिनि सोलाय दा माने एसे बाथ्राजों फैदों नाथाय बेयावबो बिराद रेसिस्ट सोदोब सोरबा बाहायदों आरो माने बिराद गाहाय थाखोनि बाथ्रा रायलायदों आनपार्लियामेन्टारि सोदोबफोर बाहायदों बे जानो नाङा ओरैनोथ' अभारअल नायनो थाङोबा मोनसे मोजां डेम'क्रेसिनि मोनसे फोरबो नालाय इलेक्सना मोजां दासान्दि जिहेतु नोंथांखौ गोदो जोङो राजखान्थि फोथाराव जे ससियेल मिडियायाव खोथा बुङोब्लाबो अपेनलि माने मेल मिटिङाव बिदि खोथा बुंनाय नङामोन दिनै नोंथाङा अपेनलि खोथा बुंबाय बेखौ मानि थाखाय नोङो जेखौ बुंदों एम अख्रां बर' ससियेल मिडिया होननानै एक्सुवेलि एम अख्रां बर' ससियेल मिडियायावल' नङा खामानिबो मावो नाथाय जोंनि हारियाव बे खामानिफोरखौ लानानै बांद्राय बेफोर डिसकासना जाया नालाय बेखायनो किसुमान जिनिसा माबा आरो एट दा सेम टाइम नंगौ आं ससियेल मिडियायाव बिराद एक्टिभ बाथ्राया नों दा जेखौ सोंदों सोंनाया जाहैबाय मा आंलाय सोरमोन नङा होमबा नोंथ' जेनेबा आंनि तामुलपुरनि मानसि हिसाबै मोजाङै मिथिगौ आं सासे सिम्पोल नोंसोर मिथिगौ नाटक खालामना मोजां मोनो नङा होमबा खन्थाइ मेथाइ बिदिनो थुनफावथाय नाथाय आं बायदि मानसिया दिनै मानो अपेनलि मोनसे माबायाव बुंनांगौ जाखो बाथ्राया बेनो जों जुदि बयबो स्रि थायो बे समाव आङो आगोल जेनेबा आगोलनि सरकारनि समाव आं इउपिपिएलखौ बिराद आं माबाबाय सोंखारिबाय नङा होनबा जायखिजाया गाज्रि मोजां खामानिखौ मोजांखौ नङा आरो गाज्रिखौ लानानै आरो मोजांखौ बाख्नायदों दा दिनै नैबे समाव थांनाय 6 दानाव बिपिएफ सरकार दानायनि उनाव स्पेसियेलि लाइमोनफोरनि नामाव सानैसो लाइमोन दैदेनगिरिया जायफोर खामानिखौ मावगासिनो बेफोर माने लाइमोनफोरनि इयुनखौ खोमसिनि फारसे बोना लांगासिनो दङ बिसोर दा आरो बेखौनो आङो एसे जाग्रत खालामनो नङा होमबा जोंथ' आर्टिस्ट मानसि जाहैबायना मानसिफोरखौ एवार्ड खालामनाया जोंनि खामानि थांनानै सोरबा लिडारनि खिबु थांनानै फैसा लाबोसिनाय नङा होनबा जोंनावथ' आर्टिस्ट माने मानसिया बेखौसो बुजियो गरफा गरनै हरबाय स्ट्रेट थाबाय नङा होनबा नाथाय जों जुदि रियेल आर्टिस्टबा जोंनि खामानिया बेनो माबा मोनसे गोरोन्थि नुदोंबा बेनि आवाज जों दैखांनो हानांगोन आरो बेखौनो आङो बे लाइमोनफोरनि इयुननि थाखायनो दिनै आं बाथ्रा बुंनो थाखाय अपेनलि ओंखारबोदों आरो
जिहेतु जोंनि BTC आव मोननै गोख्रों राजनीतिक बा दोलो दङ आनसलिक दल बेनि हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकार आरो प्रमद बर' दैदेननाय UPPL दा बेवहाय नोंथांखौ दिनै जों नुनो मोनबाय जे प्रमद बर'निखौसो बजबना लानाय बायदिखौ नुनो मोनबाय बेनि फारागथिया माबायदि आंनिया बजबनाय बिदि खोथा गैया आं दोंसे खन्थाइ लिरदोंमोन नों साननाय बायदि आं बैनि नङा बै साननाय बायदि आङो माने बेनि नङा हा नों साननाय बायदि आं बैनि नङा बै साननाय बायदि आं बेनि नङा दा बाथ्राया मा जादों जोङो मानो स्टाक जाना थानो नङा होनबा जों सोरनिबा लाइफआ मा जों सोरबा पलिटिसियान सालायजानाय मानसि नङा दा बाथ्राया मा जादों प्रमद बर'नि समावनो सोरबा नोंथांमोनानो नङा होनबा एसे आलाय बुंनो बाथ्राफोरखौ दा बाथ्राया मा जादों गोरोन्थिखौ नुदोंबा नङा बेखौ बुंनाया जोंनि खामानि आं जुदि दा स्ट्रिट थायो अब्लाथ' आं अबभियासलि प्रमद बर'खौ इनजास्टिस खालामनाय जागोन हयरास आंहा प्रमद बर'जों इन्डिभिजुवेलि जेबो दुश्मन गैया नङा होमबा बिथांनि मावनाय दांनायनि सायाव आं सोंथि दङमोन आं बेखौ खालामदोंमोन दिनै जुदि आं हाग्रामा महिलारि बिथांखौ गाज्रि खामानि मावनाय नुनानै जुदि आं स्ट्रिट थायोना अबभियासलि इनजास्टिस जागोन नङा होनबा स' आंनि बाथ्राया बेनो सोरबा नों सोलायबाय थायो होननाय न' आं सोलायाखै आं अरायबो जोंनि जि सरासनस्रा मानसि बर' आरो बे बड'लेण्ड हालामनि जेसेबां हारि माहारियारि दङ जायफोरा माने डिप्राइभड जायफोरा गादब जानाय क्लास आं बिथांमोननि माबायाव आं गसङो आरोखि दा नोंथाङा राजखान्थि फोथाराव लाइमोनफोरनि थाखायल' खोथा बुंगोन ना गुबुन इसुनि थाखायबो खोथा बुंगोन नङा इसुआथ' थागोन नाथाय लाइमोना जाबाय दिनैनि लाइमोनानो गाबोननि नङा होनबा दिनै दा जायफोर BPFनि खोथा बुंदों नोंथाङा हयरास हाग्रामा महिलारिखौ आङो एक्सट्रिम लेभेलाव रेसपेक्ट खालामो एक्सट्रिम लेभेलाव आं मोजां मोनो आरो आं बर' हारिनि देरसिन सासे बड'फानि उनावनो आं बिथांखौ माबायो आंहा बिथांजों जेबो क्लेश गैया नाथाय बिथांनिसिम माबाफोरा सहैया मोजां आइडियाफोरा सहैया मोजां मानसिनि माबाफोरा सहैया दा बिथाङा जिखौ खालामदों 100 crore खोथा आं बुंबाय थानाय बाथ्राया बेथ' गाज्रि नङामोन नाथाय बिथांखौ बेहाय गाइड खालामग्रा मानसियानो गैयाबो मोजाङै बिथाङा फोथायनानै सानैसो मानसिनो रेसपन्सिबिलिटि होबाय जायफ्रा लाइमोन दैदेनगिरि होननानै दा सान हर बुंना लाबाय थायो नङा होनबा दा बिथांमोननि माबाया मा फ्रुट होखो बिथांमोना मा रिजाल्ट होखो ओरैबायदि खाराब रिजाल्ट होबाय दाना गासै जिनिसखौनो जों दा बुंबाय थानाय बाथ्रा गले गले बुंबाय थानाय जादों बे स्किमनि मुङा मामोन लाइमोनफोरनि बेखौ फर्मखौ बहा मोनोमोन अनलाइन एप्लाइ खालामनायनि प्रसिजारा मामोन क्राइटेरिया मामोन जों रावबो मिथिया रायलायना लादों बयबो नङा होनबा बयबो मिथिगौ बे बाथ्राखौ थ' बेनि हेंथायै जुदि आं जोंनि बाथ्रा बुङा हाग्रामा महिलारिखौ रेसपेक्ट होनानैनो नाथाय अब्लाथ' बे आंनि गासै समाजनि फारसे नङा होनबा बे हालामनि थाखाय बेथ' बिराद इनजास्टिस जागोन नालाय स' अभियासलि आं आवाज होदों आरोखि आरो बायदि जायफोर इसु दङ दा नोंथाङा जेखौ बुंदों BTCखौ सोर दादोंमोन BTCखौ दानायनि गुबै मानसियाथ' हाग्रामा महिलारिमोन नङा होनबा बिथाङानो दैदेनदों नंगौ दुलाराय बर' हारिया बिथांजों दंफायो नाथाय दैदेनग्रा बिथाङा गाव सोरजिनाय गाव लिड लानानै सोरजिनाय BTCआव जुदि 6 शिडिउलनि स्ट्राक्चारफोरखौ बेरेखा खालामनानै दा बावखुंग्रियाव केन्डिडेट होदों नङा बहाबा आलदा जायगानि जोंहा हारिजों जेबो खोथा गैया नोंथाङा बड'लेण्डनिनो सोरबा कच मानसिनो होमोन ना राजबंसि मानसिनो नङा होनबा बड'लेण्डनो सोरबा मुसलमाननो होमोन जोंहाथ' खोथा गैया बेजों जोंथ' बयबो ज' थानांगोन नाथाय आउटसाइडारनो मानो होखो नोंथाङा अब्लाथ' जों बे कुइसन खालामनांगोन ना थ' बेनि थाखाय जुदि सोरबा गाज्रि मोनो सोरबा जुदि बुङो नोंथाङा प्रमदजों बायजाबाय नोंथाङा हाग्रामाजों बायजाबाय बिदि खोथा नङा आरो बायजानाया मा जायो जेब्ला पावाराव थायो बेजों थांबासो बायजानाय जायोना आंथ' पावाराव थाग्राजों थाङाखै थांनाय बोसोरबायाव आं मा हेल्प होनो हादों हाया मिथिया नाथाय आं थांनाय बोसोरबायाव 2020 उनाव हाग्रामा महिलारि बिथांखौ हिमन्त बिश्व शर्माया जिबादि गादबनो फोजोबनो अत्याचार खालामदोंमोन ना सासे बर' फिसा महरै आंनि गोसोआ गाबखांदोंमोन मानोना हाग्रामाया जोंनि हिर' आरो बेखायनो आं थांनाय बोसोरबायाव मोनफ्रोमबो बुब्लियाव बिथांजों गसंफादों दिनै बिथाङा आंखौ मा सानो आं मिथिया नाथाय नैबे समाव आंनि स्टेन्डआ क्लियार आं जेखौ बुंदों दा बेनो आरो दा जे हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा हाग्रामाखौ गादबनायनि खोथा बुंबाय थादों नैबे समाव आरो दा गोजौ लांफिननायनि खोथा बुंदों बेयाव मा आन्दोआव मा दङ बे जाबाय हिमन्त बिश्व शर्मानि थाखाय हिमन्त बिश्व शर्माया BJPबो नङा बिथाङा जाबाय प्रफेसनेल पलिटिशियान बिथांखौ नुवाखै नोंथाङा बिथांनाव जेबो दम गैया सोरबा बुङो ना खर्बश्रेष्ठ मुख्यमन्त्रि होननानै नङा बिथाङा जाबाय खर्बकादल दुर्बल मुख्यमन्त्रि सासे मानसि हाग्रामा महिलारि बिथाङा माबा मोनसे खालामबाय BPF दोलो दाबाय प्रमद बर' UPPL दोलो दङ नङा होनबा अखिल गगৈ रायजो दल लुरिन ज्योति नङा होनबा बेबायदि गौरब गगৈ दंबाय थायो हिमन्तनिया मा जायहा पावार दङ दा दिनै मा गेरेन्टि दङ गाबोन जि हिमन्त कंग्रेसआव फैफिना कंग्रेस सरकार फैबाथाय दा बिथांमोननि जिनिसानो बे मोनसे थाबाय आरो सेकेन्डआ थाबाय एसे ब्राह्मणनि माबा दङ ब्राह्मणनि बाद जेखौ बुङो जों ट्राइबेल माबा गोजौ थांनो होनो नागिरा थ' बेखायनो हाग्रामाखौबो कन्ट्रल लाखिनांगौ प्रमद बर'खौबो कन्ट्रल लाखिनांगौ गावहा गोजौ थाबाय थानांगौ
बेनो आरो पलिटिक्सआ दा जोंनि BTC आव बिबार BJP-आबो गोहोम गोग्लैगासिनो दं राजखान्थि बिथिङाव दा बे बेलायाव उनफोराव लागै BTC हिसाबै राजखान्थि बिथिङाव एसे दावराव जागोन बा एसे गाहायाव थागोन नामा समाथ' बिराद सोलाय नालाय समनि बाथ्राखौ सोरबा बुंनो हानो जानो नाङामोन बिदि दिनै आं नोंथांखौ बुंनाय बाथ्राया बेनो मोनसे समाव जायफोरा आंखौ BJP-खौ रायनायनि थाखाय मोजां मोनोमोन जायफोरा आंखौ आखाइ खबोमोन आंजोंथ' बिराद काहिनि सोलिबाय थायो नालाय सिं आरो अपेन रावबो फैया बैफोर मानसिया BJP-आव हाबैदों बिसोर मानसियानो BJP-आव हाबनानै बर' माबाखौ लिड लादों बिसोर मानसियानो आंखौ दा बुङो BJP-नि दालाल होननानै बुङोमोन सोरबा हा आंलाय BJP-नि दालालनो गावसोरा थांनानै BJP-जों जाबाय लोंबाय माबाबाय आंखौ BJP-नि दालाल होनो आरो दा सोरबा बुंहरदों दा सानैसो माबाया आंहा दानि BJP-नि जानानै सिरि थालायबायनो दा बाथ्राया जानाय जायैजों नङा जायफोरनि साननाया जानाय जायैजों थाबाय थायो बिथांमोना बेखौ सानबाय थायो नाथाय आंना जानाय जायैजों गैया आङो नोंजों लोगोबानो नों जि सानो बेखौ सानफाथारनांगोन बाथ्रा गैया नङा होनबा आं आंनि आइडिय'लजि दङ आंनि साननाय दङ स' आं आंनि बायदि थांगोन बेखायनो BJP-नि जि बाथ्रा बुंदों थांनाय BTC इलेक्सनाव बिराद मोजां मोनसे रेसपन्स होदों रायजोफोरा अत्याचार खालामफैबाय नङा होनबा गासै माबाखौ लानानै फैजोबबाय स्टेट मेसिनारि गावसोरनि गासै पार्टियाथ' बाद दोन गासै सिस्टेमखौ लानानै फैनानै बेहाय कब्जा खालामनो ट्राइ खालामबाय थाङै थुङै मा जाखो 6 शिड्युल बोखारनायनि खोथा बुंबाय ट्राइबेल बेलेन्स ब्लक बोखारनायनि खोथा बुंबाय फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास सिटिजेननि खोथा बुंबाय नङा होनबा जोंखौथ' फार्स्ट क्लास सानखाया बिथांमोना ओमफ्राय मा जाखो लास्टआव बड'लेण्डनि रायजोफोरा मोनबाल' होदों नङा होनबा जोखारना हरदों नङा होनबा बिराद आङो थेंकफुल साफ्रोमबो असमिया राजबंसि गार' मुसलमान जेसेबां हारि माहारि दङ आं थेंकफुल दि BJP-खौ बिथांमोना जोखारना हरदों BPF-आ नै थांनाय जि BTC बिसायख'थि बे बिसायख'थियाव मोनबा गेरेन्टि होदोंमोन बे मोनबा गेरेन्टिखौ निस्सय नोंथाङा मिथिगौ बेनि गेजेराव बेसेबां साक्सेस जानो हादों होनना सानो नोंथाङा आङो दाखालिनो बुंदों एक्सुवेलि आं पलिटिकेल मेनिफेस्ट'फोरखौ बारा फराया मानोना जों नुखाजोब्बाय आरो पलिटिक्सआव आंनि बैसोआ बिराद बुरजा नङाबाबो आं बिराद उन्दैनिफ्राय पलिटिकेलि अबजार्भ खालामो आङो माबा खालामो आरो आंनिख्रुइ देरसिनफोराबो आं जेसेबां पलिटिकेलि सिनारिखौ मिथिगौ ना गोबाङानो मिथिबावा जानो हानाय आरोखि आरो आं बेखायनो बुंदों बे मा मेनिफेस्ट' मा लिरदों आं मिथिया नाथाय जुदि मावदों इभिडेन्सआ बोरै नङा होनबा बेखौथ' आं हसिख्रावबाय थाबा जाया दा नोंथाङा जेखौ बुंबाय आइजोफोरनो मायबा होनायनि खोथा दाथ' अरुनदयनि दावराव जागासिनो दङ बेथ' सुबुंथिनि बेरेखा नङा जि जिनिसा नों BTC-निबो नङा स्टेट गभर्नमेन्टनि बेखौ दानदों जाहैबाय दाखालि बे क'क्राझाराव 1000 मानसिया BJP-नि वार्कारफ्रा हसिख्रावदों जाहैबाय नङा होनबा मोननो गोनां मानसिनि जिनिसखौ नों जेब्ला दानदोंना बेथ' सुबुंथिनि बेरेखा बिनिख्रुइ निन्दा होथावसिन जाहोन मा थागोन नङा होनबा आरो नोंथाङा गेरेन्टिनि खोथा बुंदों आंथ' दस्रा गेरेन्टिनि बाथ्रा मिथिया नाथाय लाइमोनफोरनि खोथा बुंखांबायना लाइमोनफोरनिया मा जाखो गावसोरनि गेजेराव रानलायबाय सोरबा 2 लाख मोनदों नोंबो सिनायगोन आं नाम लाया नोंथाङा मुलपुरनि जेला गथ' सासे दाख्लै आंनि खाथियाव फैबाय बिनिफ्राय 2 लाखआव 30,000 ल' होनानै 1,70,000 बिनिफ्राय लानानै थांबाय आंनि आखायाव गासै माबा दङ दा बेखायनो आं चेलेन्ज लाबाय थायो बे तामुलपुरनिया सोरबा शरत दास मोननो फैथ' चेलेन्ज खालामनो 7 मानसिनो बिबान होदोंमोन क'क्राझाराव प्रहलाद ब्रह्म सिनायखाया होनबा प्रहलाद ब्रह्मखौ BPA बादि खेबसे बिथांखौ माबा खालामदोंमोन होखारदोंमोन APJ आब्दुल कालाम जानला मोनला बुंनायनि मोनसे समाव प्रमद लालनिखौ गाज्रि रायोमोन बिथाङा क'क्राझारनिमोन थ' बिथाङा साबेसे मानसिनो जास्टिफाइ खालामखो क'क्राझारनि लाइमोनफोरनो चिरांनिया कास्टममोन मिथिखाया होमबा आरो बायदि बिदि दङ आरोखि थ' जों नुखाबाय बेसेबां फेलियार बेखायनोथ' दाख्लैबो मा होनदों नुवाखै सासे लिडार गैया थेख्ला लिडार उदालगुरिनि मा होनदों हाग्रामा महिलारि सारा माबानायाव राननायाव गोरोन्थि जानायखाय निमाहा बिदो होननाया एक्सेप्ट खालामाखै ना बाथ्राखौ एक्सेप्ट खालामबायना बाथ्राखौ थ' बिनि उनाव माखौ बुंबावनो आरो नोंथाङा गोबां खोथाखौ बुङो आरो नैबे बेलायाव जोङो नुनोबो मोन्दोंमोन एसे सिगाङाव माने दिपेन बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन दा राजखान्थि बिथिङाव फैबाय आरो राजु नार्जारि बिथांमोनखौबो नोंथाङा बुङोमोन बे बेलायाव मा बुंगोन राजु नार्जारिया आंनि बिदा जोंना थैनि सोमोन्दो गैया नाथाय राजु दाजों आंजों बिराद गोलावनि मोनसे सोमोन्दो जों नांलायो अत्याचार नांलायो जों आरो गेजेरावनो माबा माबिबो बिदिनो जालाबायो मानसिफ्रा जोंखौ दुश्मन सानबाय थायो जोङो दुश्मन नङा नाथाय जोङो ब्लाइन्ड फल'वारबो नङा राजु दाया माबा मोनसे बाथ्राखौ जुदि नङै बाथ्राखौ बुंदोंना आं फार्स्ट मानसि बेखौ बेरेखा खालामग्रा आरोखि स' बे जोंनि गेजेराव डिबेट जायो डिसकासन जायो जों दुश्मन नङा स' राजु दानि फारसे हारिनि फारसे अननाय दङ थांनाय बोसोर बिथांनि फारसे डिसकासना जायाखै मानसिफोरा आं दहाय होनाखै होनबा आंनि खामानिनि फारसे आं जा एसे खामानि मावदों डिसकासन रावबो खालामा खालि अख्राङा ओरै ससियेल मिडियायाव नङा होनबा बेल' बेबादिनो राजु नार्जारिया सासे मा बेलाय दिनै जेबो नङा MCLबो नङा होनबा समनि फाखनाव फैनानै UPPLनि जेनेरेल सेक्रेटारि जाफ्लांबाय नाथाय बिनि सिगांनिफ्रायनो बिथाङा
ससियेल लाइफआव जा बिहोम बे डिसकासन जायासै बिथाङा नेरसिन एनजिअ बानायनानै दिनैसिम खमैबो 200 जनसो मानसिनो लाइभलिहुड होगासिनो 10,000बाबो 8,000बाबो बेथन होनानै दिनैसिम दङ आरोखि बेसेबां मानसिया खामानि मावनो हिसाब गैया नाथाय सोर सासे एमएलए आ सोर सासे एमपि आ गावनि बै दमाव गाव माबा मोनसे नाजानानै बि खालामनो हादों हायाखै नङा होनबा स' राजु नार्जारिखौ मानसिफोरा भुल बुजिबाय थायो नाथाय आंनि बिदा महरै आंहा नांलायनाय जायो आं बेरेखाबो खालामो बेखौ नाथाय सैथोआ सैथो दा नोंथाङा बुंबाय दिपेन बर'नि बाथ्रा दिपेन बर'नि एबसुनि आफादगिरि महरै जा रल आं बे रलखौ आङो एक्सेप्ट खालामनो हायाखै आं बे जिनिसखौ आं खुनुदिन एप्रिसिएट खालामा एक्सेप्ट खालामनो हायाखै नाथाय मोनसे बाथ्रा दङ सम बिथाङा सम ओरैबायदि समावबो जाफ्लांबाय जा समाव माने बिदि खामानि मावाबानो जाखाला जानांगौ बे जिनिसा आरोखि आरो समफोरा सोलायो नालाय नाथाय आं मा सानो पलिटिशियान महरै बिथाङा मोनसे खाबु डिजार्भ खालामो नङा होनबा आं मा होनदों बिथाङा जुदि गाज्रि दिपेन बर'आ जुदि गाज्रि सोर मोजां दा बिथांनि अपोनेन्ट दङ रिहुन दैमारिया मा मावखो 20 बोसोर नामा एमएलए जाबाय 20 बोसोर एमएलए मा मावखो बिथाङा बेखौ नायनांगोन नङा होनबा आरो जा बिथाङा बायदि खोथा ओंखारगासिनो बिथाङा जुदि एमएलए जायो फिसालाखौ एमसिएलए बिथाङा दा बाथ्राया मा जादों बिथाङा लिरना होनो हागोन ना हाया जि आं एमएलए जाबाबो आंनि फिसालाया एमसिएलए गेलेया होनना लिरना होनो हागोन ना हाया बेफोर बाथ्राया बेखायनो आं होननाया मा जोंनो मोनसे बेलेन्स नांगौ दिपेन बर'खौ आं हानायखाय जुदि आं रायबाय थादों सोंखारिबाय थादों नाथाय दिपेन बर'नि अपोनेन्टआ सोर बिथाङा मा खामानि मावदों दिपेन बर'आथ' बिनो हायो दा बे खालामनो हायो नङा होनबा एबसुनि आफादगिरि महरै नाथाय रिहुन दैमारियाथ' होनो हायोमोन ना बिथाङा गावनि वेल्थ बानायनायनि अनगायै बिथांनि सम्पति बानायनायनि अनगायै थाखा फैसा बानायनायनि अनगायै बिथाङा सरासनस्रा रायजोनि थाखाय मा खालामगोन नोंथाङा उदालगुरियाव बिथांनि समस्थियाव बेरायहै नुगोन अब्लानो आंथ' बेरायथिंबाय थायोना आं जमदुवार टु बिटिसिनि बर्डाराथ' बाद दोन आं फुरा बारलाङो आं बेरायथिंबाय थायो ओरैनो नोंथ' एसे मिथिखागौ नङा होमबा थ' नोंथाङा नायहै थांनानै अब्लानो मिथिगोन दा नैबे समाव राजखान्थिगिरिफोरनि दैदेनगिरिफोरनि खुगायाव मोनसे खोथाया ओंखारबाय थादों जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ बा हाग्रामाया फेमिलि राजनिति खालामनो नागिरदों होननायाव बे बेलायाव मा बुंगोन आं बुंखाबाय उइथ डिउ रेसपेक्ट आङो एक्सट्रिम लेभेलाव हाग्रामा सारखौ मोजां मोनो रेसपेक्ट खालामो आरो आं बेखौ कनभिन्स खालामनो बुंबाय थायाखै दे बेखौ दाननो नाङा नोंसोर होथार बेखौ बाथ्राया मा जादों शिवली महिलारिया आं सिनायलायो जोङो बिथाङाबो आंखौ सिनायो सामाव ओमफ्राय आंबो सिनायो शिवली महिलारिया हाग्रामानि बिसि जानायखायनो दि इलेक्सन गेलेनो मोन्थाय गैया बिदिबो नङा बाथ्राया मोन्थाय दङ सोरबा सोरनिबा फिसाजोबानो फिसालाबानो बियानैबानो फंबायबानो बिदि नङा मोन्थाय दङ बिथाङा नाथाय बाथ्राया जाहैदों मा थांनाय गोलाव सम थांनाय 10-15 बोसोराव बिथांनि एक्टिभिटिया मा बिथाङा रायजोनि थाखाय मा मावफाग नङा होनबा बिथाङा थाफादोंना थाफायाखै रायजोजों मा खामानि मावखो बिथाङा सासे चिफनि बिसि महरैबो गोबां खामानि मावनो हायोमोन नङा होनबा मावदोंना मावाखै बिथाङा हरखाब फैदों नामा स' बेफोरखौ माबानि साननायनि माबाया बिबाना बे बियाबनि जायफोर भट होगोन बिथांमोननि बे बियाबनि जायफोर सिभिल ससाइटि नङा होनबा लेखा गोरों मानसिफोर बिथांमोननि ससाइटि पलिटिक्सआ माने डाइनेस्टि जानो नाङा नङा होनबा पलिटिक्सआ बिराद हाइ फाइ जिनिस नङा नोंथाङा दैबानानि समाव हाब्रु गानानै थांनो हागोन नाया मानसि खबर लानो नङा होनबा सोरबा मैदेर मानसिनि जेंना जाबाय थायो नोंथाङा 12टा बाजियाव थांनो हागोन ना हाया बेयाव नङा होनबा नोंथाङा माने जोंबादि थांनो हागोन ना हाया थ' एमएलए सासेनि जिनिसा बेबादि जायो थ' बिथाङा बेखौ हागोन ना हाया रायजोफोरा बेखौ सानथों नायथों आरो भटखौ गावनि गोसो बायदि होथों नङा होनबा आं बेहाय जेबो बुंथ'नाय नङा बुंनांगौ सम फैबा बुंगोन नाथाय ओरैबायदि नङा जे बिथाङा गेलेनो मोन्थाय गैया गेलेनो मोन्थाय दङ नाथाय रायजोनि बिबाना बे बिथाङा पारफेक्ट मानसि नंगौना नङा बे थांनाय जि 5 बोसोराव प्रमद बर'आ सरकार दैदेनबाय बिथांनि दैदेननायावनो बेवहाय बिथांनि 5 बोसोरनि जिखि सरकाराव खामानि मावलांनाय बेखौ बेस्ट खामानिया माबे जादों होननानै नोंथाङा सानो आङो बेबायदि बेस्टथ' आङो जेबो माबानाय नङा बेस्ट होननाय जेबो बुस्थुखौ आं माबाया नाथाय मोनसे जिनिसखौ बिथांमोना मोननै जिनिस आरो आं बुंगोन पिक मिशन मोनसे लादोंमोन पिक मिशनखौ आङो जेला लाजोबदोंना अब्लानो बुंदोंमोन बे जाबाय मोनसे बड'लेण्डखौ चेन्ज खालामनो हानाय मोनसे इन्ट्रेस्ट आरोखि इक'नमिकेलि नाय नोंथाङा जेसेबां जि बाथ्रा बुङा मानो इक'नमिकेलि जेला साउन्ड जायाना मोनसे हारिया थांनानै थाया दिनै बे राव मायबा मायबि बेफोरो बिराद गोबाव थावरिनो मोननाय नङा बे गोबां राव गोमालांबाय बे बुहुमनिफ्राय गोबां हारि गोमालांबाय बे बुहुमनिफ्राय बेबायदिनो जोंनि बर'आ सामहाव जों मोनसे माबायाव सफैदों राव माबाफ्रा नंगौ नाथाय जों दाबो सेफ नङा दाबो माला गोमालाङो जों मिथिया बेबायदिनो पिक इक'नमिकेलि आं होननाय बाथ्राया आरोखि इक'नमिकेलि साउन्ड जानांगोन हारि मोनसेया अब्लासो थांना थागोन बे पिक मिशना मोनसे बिराद मोजां मोनसे रेनेसार लाबोनो हागौमोन आरोखि नाथाय
आं आगोलनो बुंदोंमोन बे जुदि पार्टियावनो जुदि माबा थायो पार्टिनि मानसिफोरनि गेजेराव जुदि थायोना बे बुस्थुआ खुनु दिन माबा जानाय नङा नाथाय पिक मिशनखौ बिथाङा जुदि सक्सेसफुली खामानि मावोमोन ना बे बिराद मोजां मोनसे गासै बड'लेण्डखौ सोलायनो हानाय मोनसे मिशनमोन आरोखि सेकेन्डलि आं बुंगोन बेहाय मोनसे आं जिहेतु थुनलाइ मोजां मोनो ना थुनलाइनि जिनिसफोरा मा बिथांमोना लिटारेचार फेस्टिभेल मोनसे खुंदोंमोन आरो आं बेखौ गोबां दङ आं बेखौ बुंफादों आरोखि जिहेतु बेफोरखौ नांगौ नालाय लिड फेस्टआ बिथांमोना मोजांखौनो खुंदोंमोन नाथाय बिनि जा खामानि मावनायनि स्टाइल बे बुस्थुआव बिथांमोना गोरोन्थि जालांदों आं बेखौनो बुंबाय थायो थ' बै गाइडेन्सआ बिथांजोंबो मोजां मानसि बारा गोलैफायाखैदां गाइड खालामनाया मोजां जायासै बै लिड फेस्टिभेलाव बे हारिनि इयुथफोरखौ लिरगिरिफोरखौ लेखा गोरों मानसिफोरखौ जिबायदि लाफानो हानांगौमोन इनभल्भ खालामनो हानांगोन बेखौ बिथांमोना खालामनो हायासै बिथांमोना बहा नाङा फाङा बहाबा स्पेननि बहानिबा आं लाबोबाय आं मिथिया नरवेफोरनि थुनलाइगिरि आङो नामखौनो खोनाफेराखै दा आं बिराद गोरों मानसि नङा नाथाय आं एसेनि लेखा फरायो आं खोनायाखैबा आं होनाखैदि आं खोनाबासो दस्राबो खोनागोन स्टिल आं बुंदों आरोखि आं जुदि मिथियाखै बै सोरबा फिसा फिनला जायफोरा अनलि बर' खन्थाइ लिरो बर' माबायो बिथांमोना बोरै खोनानो थ' बिथांखौ लाबोनायनि बेनिफिटआ मा बिनि सोलाय जुदि जोंनि इयुथ राइटारफोरखौ मोनसे प्लेटफर्म होयोमोन एभ्रि इयार जुदि बेहाय 10 जन बे हालामनि साबा बर' आरो साबा बायदि हारिनि मानसिफोरनि लेखाखौ फोसाबनायनि माबा लायोमोन फोसावनायनि अब्लाथ' बिराद मोजां जागौमोन बे नाथाय बिथांमोना बेखौ इनक्लुसिभ खालामनो हायासै प्रब्लेमा बे आरो थ' आङो नोंथाङा बेस्ट खामानिनि बाथ्रा बुंनाया आं बै पिक मिशना सक्सेसफुल जानाय मोनबा बिराद मोजां जागौमोन आरो नोंथाङा सासे हारिमुनिबो मानसि कालचार लाइननि मानसि थ' बेयावबोथ' गोबां खामानि मावदों बेयाव मावनायाबो आं होननाया मा बिटिसिआव मोननैसो जिनिस जागासिनो दङ जोंनि बर' हारियावनो दै बिटिसिल' नङा जोंनि बर' हारियाव आर्टनि लेभेलाव मा जादों कालचार लेभेलाव थांनाय 20-25 बोसोर सिगांनिफ्राय जायफोरा दङ ना बिथांमोना खोनाबा बिराद गाज्रि मोनो आंखौ नाथाय बिथांमोना गावनि उदैनि अनगायै जेबो साना आं बुंबाय दै सोरबा दस्रा सासे मानसिखौ एसे थिखोना लांनो हायो नामा सोरनिबा मोनसे प्लेटफर्म खालामनो हायो नामा जेबो गैया बिथांमोना गाव मोनजाबानो जाजोबो जि जिनिस सानो आरोखि खुनु माबायानो गैखाया बे साननायानो गैखाया बिथांमोना सोरबा सिंगार सोरबा एक्टर बे जिनिसा प्रमद दानि माबायावबो ट्रेन्डआ चेन्ज जायासै बिपिएफनि समाव जायफोरा गुलि थानानै जाख्ल'नानै जेबो मोजां खामानि मावासै बे सेम मानसिफोरा प्रमद दानि बेलायावबो जानानै बेखौनो खालामबाय दा नोंथाङा नाय बिटिसि सिनेमा एन्ड थियेटार मोनसे डिपार्टमेन्ट दङ दिनैसिम प्रडिउस बाय बिटिसि होननाय बिटिसि गभर्नमेन्ट होननाय मोनसेबो सिनेमा नुनो मोना नोंथाङा फैसाखौ हरदों दै हराखै नङा बयनिबो सोरनोबा 10-5 लाख हरदों नाथाय प्रब्लेमा बेयावनो नों 10-5 लाख मानो हरो नोङो प्रजेक्ट ला नोङो स्क्रिप्टखौ नोङो माबाग्रा मोनसे बर्ड दा नङा होनबा सायख'ग्रा बोसोरफ्रोमबो नोङो साबा माबानो सेलेक्ट खालामनानै साबानो नों 20 लाखै फैसा सिनेमा बानायनाय नङा होनबा बेहाय नोंहा माबायाबो जाबाय ट्रेन्सपारेन्सि जाबाय जेन्युइन जाबाय बर' सिनेमायाव मोनसेयावबो माबा थाया मा होनो बेखौ सेन्सर बर्डनि जिनिस थाया सेन्सर बर्डनि जिनिस थायाबा बेथ' खुनु लिगेल जिनिस गैला होनबा गभर्नमेन्टनि फान्डखौ लिगेलि जेबो माबा राइट्स गैयै जिनिसा बोरै मोनखो बेफोर बिराद कुइसन आरोखि गाबोन जुदि जोङो हमलायो महाभारत जागोन नाथाय गावजों गाव बेसेबां खालामनो आं बेखायनो बेखौ जुदि सोरबा नायो हाग्रामा महिलारि बिथांनि सोरबा मानसिया आं बेखौनो बिथांखौ खावलायगोन सोरबा जुदि सिनेमा बानायो नोंथाङा फैसाफोरखौ ओरैनो दाहरलाबायसै नोंथाङा मोनसे बर्ड दानानै होयो साबा मानसिनि सरकारनिबो सासे लाखि साब्रै मानसि सोरखौबा लाखि जोङो फ्रियाव मावनो थाखाय राजि बिनि थाखाय मावदो सेलेक्ट खालामदो बोसोरसेयाव मोनबाय सिनेमा बानायदो नङा होनबा गोबां मानसि दङ जोंनि बर'निनो जेसेबां बिरफोर दङ नङा होनबा सोमला बसुमतारिफोर बिथांमोननि गायदि हेलेना मोननि बाथ्रा जों नामखौल' खोनादों बिथांमोननि बिथांमोननि बावसोमनाय प्रेम सिं ब्रह्म दङ बेसेबांबा गिदिर दैदेनगिरि बिथांमोना हारिनि थाखाय बिथांमोननि सोमोन्दै गोदान जोलैया जेबो मिन्थिया थ' हाग्रामा महिलारि बिथाङा बे खामानिखौ मावनो हायो आरो जिहेतु नोंथाङा सासे तामुलपुरनि मानसि हिसाबै आरो तामुलपुर बिधान सभायावनो नोंथाङा भटखौ होगोन दा नैबे समाव बर'नि गोख्रों दैदेनगिरि सानै दङ तामुलपुराव बिसायख'थियाव नुदों बिजेपिनिफ्राय बिश्वजित दैमारि इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर' दा सानै गोख्रों दैदेनगिरिया माने गोख्रों माने सिनियर आरो बिसोरो पलिटिक्सआव दा बेवहाय जेननाय देरहानाया थाखायो आरो सासेल' देरहागोन बेयाव सासेया जिरायना थानो गोनां जागोन बिश्वजित आरो प्रमद बर' दा बे बेलायाव सानैखौबो होथावनाया मोजां जादों नामा आं दहाय बुंनाया ग्रामिन पलिटिक्स होननाया जोङो आगोलनो मिथिगौ आं बिश्वजित सारजों सम रायलायो आगोलनो जों मोनसे बाथ्रा सावरायदोंमोन जे बिथाङा बर' रावखौ लानानै जाबादि खालामबाय नोंथाङा जेसेबां जि बुं आं साफ्रोमबो असमियाखौ होना नाथाय रुलिं क्लास असमिया
एन्टि ट्राइबेल बर'निथ' एन्टिथार आरोखि जों आगोल मिथिगौ बिथाङा बे बाथ्राखौ मिथिगौ जेब्ला बिथाङा बर' रावखौ बिराद माने मोजां खामानि मावदों आरो दै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि महरै बिथांखौ 7 जोनोमनि सुथुराव मानिनांगोन बिथाङा खामानिखौ मावदों बै समावनो मिथिगौ जोङो मा एसामिसफोरा टारगेट खालामसिगोन होननानै दा बाथ्राया मा जादों ब्राह्मिन पलिटिक्स बिथांमोना मालाय इन्टेलेक्सुवेल माबाया रायलायबाय थायो खामानिखौ बिदिनो मावो जोंनि बादिथ' नङा बर'फोरनि बादि दुश्मन बा दुश्मनथार बिथांमोना मालाय मोनसे ग्रेटार इन्टारेस्ट थायो जों गोरोबलायाबाबो मोनसे थाङै थाङै मोनसे बिन्दुआव बिथांमोना ज' दा बेबायदिनो सानैखौबो दा जोंनि थाखाय दा दुखुनांथाव बाथ्रा सासेयाल' थांगोन एसेम्ब्लियाव जोंनो सानैखौबो नांगोन प्रमद बर'आबो सम्पद हारिनि बिश्वजित दैमारियाबो सम्पद हारिनि जों दा सोरखौ ना खालामनो आं जिहेतु रावबो पलिटिकेल पार्टिजों गैया आं रावनिबो जानानै बेनो होथारनांगौ बेनो खालामनांगौ बुंनो हाला नाथाय बै माबाया जों ओरैबायदि दा माने आनलाकि आरो जों ओरैबायदि हेल्पलेस मानसिफोर नायनो थाङोबा सोरखौ ना खालामनो नोंथाङा सानैखौबोथ' नांथारगौ ना दा बे जिनिसखौनो बे जाबाय मालाय गोजौनि प्लेनिं बे जाबाय हिमन्त बिश्व शर्मानि प्लेनिं दे बिश्वजित दैमारियाबोथ' बिथाङाबोथ' खम नङा बिजेपिआव थाबा बिथाङा गावनि खामानि मावबाय थाबाय नङा होनबा बर'खौ सोबाय थाबाय अबभियासलि माबा मोनसे गोजौ खनायाव दङ बुंनो हायाखैबाबो थ' बिथाङा माबायदि सोरखौ माबानो हायो प्रमद बर' बिथाङाबोथ' बेनो बिथाङा थांबाबो बिथांखौबो आरो गोजौ थांनो होनो हाया नङा होनबा दा हाग्रामा महिला बिथाङा बेखौनो खालामना दोनदों थ' बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव मोनसे बाथ्रा जानानै थासिगोन आरोखि दि सासेयाल'सो थांसिगोन दा नैबे समाव जों गोबां खोथा सावरायबाय जों फोजोबनायनि लामायाव फैनोसै जे नैबे समाव लाइमोनफोरा जे पलिटिक्सनि खोथाखौ जेबो बुजिया माजिया ओमफ्राय बेनि गेजेरावनो ससियेल मिडियायाव गोबांथार माने गनायथावै जाथावै मोनसे माने आपल'ड होनाय कमेन्ट हरनाय बेफोरबायदि जाथाया सोलिबाय थायो ससियेल मिडियायाव दा बे बेलायाव नों लाइमोनफोरखौ माबायदि खावलायगोन एक्सुवेलि बेखौ बारा माबानो नाङा बे जाबाय माने मा होनदों मोनसे फ्रिदम नालाय बे ससियेल मिडियाखौ नों सोरखौ स्टप खालामनो जोंना जेरै सोरबा बिराद माबानो बुजायबाय थानो नागिरो सोरबा बिदि खान्दा गानना मोसानाय मानायफोरखौ नों सोरखौ हमथानो समानो बिदि जालांबाय नों समजों थांफानो नांगोन नोङो बर'निखौ हमथाबाय दस्रानिखौ बोरै हमथानो बेयावथ' फैबाय थायो आंनावथ' मा फैयो मिथिया आंथ' नायोबो मालायनि बायदि आं माबायाबो नङा होनबा नुदों नालाय नायदों आरो बिराद आं जेबो साना आरो बेफोरखौ दा खोथाया मा जादों जि जिनिसा आरोखि लिरनाय लिरनायखौ आं जेबो बुंला नाथाय मिनिथाव बाथ्राया मा दुखुनांथाव बाथ्राया मा नों जायनि थाखाय बाथ्राखौ बुङो बिसोरनो दा आङो नायबाय आं बे साननैसोआ जिबो खालामबाय थादों आं सिडलियाव दङमोन सिडलियाव आङो एसे माबा खालामगासिनो आंनो बेलेन्स नांगौ होनना बुंदों नालाय आं समाजाव नङाबा डिक्टेटरशिप सुरु जायो जोंहा मा खाफाल गोनां जों बर'फोरा बड'लेण्डआव जोंहा मोननै सरकार मोनो बिटिसिआव मोनसे सरकार थाबाय दा जोंहा मोनसे चान्स दङ थांनाय 6 दानाव खामानि मावनायखौ जुदि जों फसायाखै जों जुदि गाज्रि मोनदों जोंहा अबभियासलि स्टेटआव जोङो 8-9 जों जुदि इउपिपिएलनिफ्राय एमएलए देरहा हरो मोनसे बेलेन्स फैगोन नङा होनबा लाइफआव बेलेन्स नांगौ दा नङाबा आंनोबो फुल पावार होबा आंबो दुगा जागोन हाग्रामा महिलारियाबो दुगा जागोन प्रमद बर' बिथाङाबो दुगा जागोन बिश्वजित दैमारियाबो दुगा जागोन नङा होनबा बेखायनो बेलेन्स मेनटेन खालामनाया जोंनि खामानि दा आं बै बेलेन्सनि थाखायनो आं दा लाइमोनफोरनि बाथ्रा बुंगासिनो दं नङा होनबा आङो मानि थाखाय बुंदों बे 2 लाखखौथ' आं लानानै थानो हायो आंथ' ओरैबायदि बिराद हेल्पलेस इउजलेस मानसि नङा आं लानानै स्टे थानो हायो बे 2 लाखखौ आंथ' जासिना होबाबो नांखाया आं बियाखैबो आंनो नाङाबो आरोखि दा खोथाया मा जादों आं जायनि थाखाय बुंदों जायफोरनि थाखाय बुंदों बिसोरनो आंखौ रायगासिनो आरोखि सोरबा नों जाम्बासो नों ओरै हरै होननानै खिन्थु बिसोर ओरैबायदि दा बै गुलाम जिनिसखौ खर' सोना लाबायना बिसोरो ओरैबायदि सोरखौबा मोजां मोनो बे नांगौबा गावनि हा बस्ति किडनि गासिबो फानगोन नाथाय बेखौनो मोजां मोनबाय थागोन सोरखौबा ओरैबायदि नायनो बायो मानो नायनो बायो मिथिया नायनो बायो नांगौबा बिनि थाखाय बे गासिबो धंस' खालामाबो बिनि खहा खालामगोन नाथाय मानि थाखाय नायनो बायो मिथिया दा आंखौ बेखौनो बुंगासिनो ओरै थांलाय होननानै आंथ' ओरै थांलाय नङा आंहा प्रमद बर' बिथांजों मा दुश्मनि थानो जे बिथांखौ आङो इन्ट्रेलाय बिथांनि आं गाज्रि साननो नङा बिथाङा माबा मोनसे खामानि गाज्रि मावदोंमोन खुंथायगिरि महरै आं बिनि बेरेखा खालामदों दिनै माबा मोनसे जाहोनाव जोंनो बेलेन्स नांगौ जों बेलेन्स खालामनो नाजादों नङा होनबा आंथ' सोरबा खाम्फा बरगयारि बायदि सोरबा सुबिदा लानानै थाङाखै सोरबा जोंनि चन्दन ब्रह्म बायदि नों बिपिएफनि मानसिफोरखौ आं बुंदों आरो लाइमोनफोरखौ आं बुंदों दा बिथांमोननि लिडारफ्रानो ओरै थांलाय हरै थांलाय आंथ' बिपिएफनि मेम्बार नङा आङो हाग्रामा महिलारि बिथांखौ जेब्ला हिमन्त बिश्व शर्माया फोजोबस्रांनो नाजादोंमोन सासे बर' फिसा महरै आङो गोख्रोङै गसंफादों आरोखि जेसेबां हायो हाग्रामा महिलारिजों बेल' थ' बाथ्राया बेनो आं लिरनाय लिरनायखौ बारा नायबाय थाया मालाबा नायफ्लाङो आं मैया नुबाय हराव नायदोंमोन आं जेबो खामानि गैयामोन नालाय बेहाय सानैसो आंखौ रायदों आरोखि आं मिनिनो नंखारदों दे रायबाय था माथो मोननो नङा होनबा रायनानै आंहा जेबो खहा जाया गावहाबो जेबो मुलाम्फा जाया दा नैबे समाव नोंथाङा फैगौ बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय नोंथाङा एसे खामानि मावदों नोजोर होदों बे बेलायाव आं अभारअल आसामनि खोथाखौ सोंला बिटिसिनि खोथा बिटिसिआव इउपिपिएल बिपिएफ बिजेपि दङ बिनि फिथाइया माबायदि जागोन होनना सानो आङो फार्स्ट टाइम सानदों
आंथ' बुंखाबाय माने आं UPPL खौ आं बेलेन्स मेन्टेननि थाखाय रायजोफोरखौ सापर्ट खालामजानो लुबैदों मोनसे जों बेलेन्स नांथारगौ दे लाइफआव जों आगोल बयनिबो जिनिस नुबाय नोङो आङो BPF फोरा गावसोरखौ बुंबा गाज्रि मोनगोन आं दा थांनाय UPPL नि खोथा बुंबाय UPPL आवबोथ' सानैसो सावलुन ओंखारबायमोन ना ओंखाराखैमोन अत्याचार खुनु केयार गैया मा बाप जेबो मिथिया आंजोंनो बेसेबां अत्याचार खालामबाय बेखायनो सानैसोखौ UPPL लिडारखौनो आं डिफेमेसन केस होनानै दोनदों दा थांलाय फैलाय जाबाय थायो हा आं जाबाय बिदि आंजोंथ' लानानै लाब गैया आंथ' रावखौबो गिनो थाग्रा मानसि नङा नालाय दा खोथाया मा जादों बेलेन्स मेन्टेन खालामनांगौ दा नों BPF आबोथ' जों मिथिगौ आगोलनि आं नाम लानो नागिराखै दा आंखौ नङाबा UPPL मानसि होनलायगोन नालाय दा UPPL निखौ बुंदों आं दुगा जाबायमोन नङा होनबा सानैसोया थ' बै बेलेन्स मेन्टेन खालामनो थाखाय दिनै बे जिनिसखौ नांगौ आरो आं नुदों मोनसे मोजां रिजाल्ट खालामगोन एबार माबाया UPPL आ मानसिफोरा बुजिबाय स्पेसियेलि 2 लाख रांखौ बे लाइमोनफोरनि बेखौ मानो बै थेख्ला थेख्लि सानैसो लिडाराल' राननो मोनखो गभर्नमेन्टनि जिनिसखौ गभर्नमेन्टआ जेबो नटिफिकेसन होआखै पार्टिनि मानसिया बोरै राननो मोनखो नङा होनबा बेथ' इलिगेल जिनिस ना आरो बिनि बेरेखायै RTI होनाय जागोन इलेक्सनखौ जास्ट थांनायखौ नेगासिनो आङो बिनि बेरेखायै एक्सन लानाय जागोन RTI होगोन आं गाव होगोन सोर होआ मिथिया आं होगोन प्रमद बर' बिथांनिखौ जेरै होदोंमोन ना दाख्लै आंनि सासे बिराद मोजां लोगो आरो दाख्लै जों जिरायदोंमोन मोनसे मजलिसाव आंखौ सोंबाय थादों बे नोंहा मा मोनखौ आंखौ RTI होननानै आंनि लोगोखौ होदों आङो जों ज' जाग्रा लोंलायग्रा थ' बेबायदिनो बे BPF नि जाय थेख्ला थेख्ला लिडारा खालामदोंना बेखौबो RTI होनाय जागोन मोनसे खोथाखौ आं सोंनो बावदों माने बेखौ एसे सिगाङाव सोंनांगौमोन जे BPF आ थांनाय BTC बिसायख'थियाव खोब माने मेजर मासि लानानै देरहालांनो हादों थेवबो बिथांमोना सिंगेलि सरकार दानांगौमोन खिन्थु BJPजों प्लास जाफानासो जाबाय बे बेलायाव बे पलिटिकेल जिनिसफोरा बेनो आं बेखौनो बुंबाय थायो मानसिफोरखौ नोंथांमोना बांद्राय गरम जानानै बांद्राय बेखौ लानानै नांलायबायनो नाङा मानसिफोरजों बुदला बुसि खालामनाङा नांलायनो नाङा पार्सनेल सुथु जानो नाङा लिडारफोरा बिदि नङा होनबा लिडारखौ नों नुवाखै थांनाय समाव जेसेबां मानसि हाग्रा महिलारिखौ अत्याचार रायग्लिबाय थांजोब्बाय आङो दिनै थेख्ला लिडारफोरनिखौथ' बाद दोन प्रहलाद कास्टम रिन्जय मोननिखौथ' बाद दोन बे जेसेबां नाम लादोंना बिसोर जाबाय हाग्रामाखौ रायनानैनो एसे सिनायजानाय मानसि बिनि अनगायैबो बिथांनि जेसेबां मानसि आंगो आगदा आगसि खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्म नङा होनबा जोंनि इमानुएल मुसाहारि सार तामुलपुरनि बारग' MLA बिश्वजित दैमारि सार नङा होनबा गासैबो बिथांखौ बेसेबां हेल्पलेस खालामनो थांबाय नै फैनानै मालाय आरामाव दा ज' जालायबाय नङा होनबा थ' बिथांमोना बेबायदि खालामबाय थायो नङा दा जोंहा पलिटिक्सआव बिथांमोना बिदि थाबाय थायो जोंहा नांलायबाय थानोसै थांनाय नोंथाङा जिखौ बुंदों आङो BPF खौ सापर्ट खालामनायनि मेन जाहोनानो जाहैबायमोन माने थांनायाव जि रल लाबाय BJP खौ हाबनो होनो नाङा हयरास आं सेन्ट्रेल BJP नि आं एगेन्स्ट नङा आंनि एगेन्स्टआ आसाम स्टेट BJP मानोना बिसोरो AGP बायदिसो आसाम गण परिषद बायदिसो एन्टि ट्राइबेल एन्टि बड' आंनि बेरेखाया बिदि थांनाय BTC इलेक्सनाव मोननैसो जाथाय मा जादों आंजों मिसआन्डारस्टेन्डिंसो जाबाय थानाया राजुदाया आंखौ बिदा फंबाय नालाय उफाय गैया आरो आंहाबो मोनसे बिबान दङ आरो आंखौ मोननैसो समाव मोननैसो बे हेल्प खालामना दोनदों आरोखि फाइनान्सियेल नङा रे मानसिफोरा फाइनान्सियल' सानबाय थायो आं जि खामानि मावो बेनि बेलायाव थ' आं थांबाय आंहाबो मोनसे रेसपन्सिबिलिटि दङ आं बे सराइबिल एरियायाव हाबहैदों ओरैबायदि गाज्रि लामाफोरनि अबस्थाया ओरैबायदि गाज्रि आं थांनानै बर' समाज मोनसे मोनहैदों आं गोरबोआ गाबखाङो आरो आङो बेहायबो मा केम्पेन खालामहैदो आं बुंदों दाजु जाय बिथांनि एगेन्स्टआव दंमोन मृत्युन्जय हाथियार दैनानै हारि सिबिग्रा मानसि नङा होनबा गाज्रि मानसिबो नङा बयजोंबो गोरोबनाबो थायो नाथाय समाज सोलायबाय बिथाङा बैसो जाबाय नङा होनबा बिथाङा बैसो जाबाय दा गोदान जोंनो जेनेरेसन नांगौ गोरों मानसि नांसिगौ जेनजिनि सम फैदों नङा होनबा जों मबाइलखौनो बोसोरनै बोसोरसेयावनो मोनसे सोलाय नङा होनबा बिथांमोना 2005 निफ्राय दङ आं होनबाय मोनसे गोदानथि नांसिगौ नालाय थ' राजु नार्जारि बायदि सासे इन'भेटिभ मानसिखौ जों लाबोनांगौ होननानै आं बुंदों नाथाय थेवबो राजुनो जुदि भट होआ थिग दङ होनो नाङा राजुनो नाथाय दाजुनो हो होनदों आं मृत्युन्जयनो हो होनदों थेवबो BJPनो दा हो बैहाय गसाइ दैबारि ना मायबा होननाय सासे BJPनि केन्डिडेटमोन आंनि केम्पेनिंआ बेमोन आं सराइबिलाव हाबदों सराइबिलाव केम्पेनिंआ मा राजु नार्जारिनि जायगायाव थांदों आङो नाथाय राजु नार्जारिनो होआबा मृत्युन्जयनो हो थेवबो BJPनो दा हो बे जाबाय आंनि स्टेन्ड आङो BJPखौसो होखारनो नाजादोंमोन आरो जों बेखौ खालामनो हादोंमोन बेनि उनाव मा जाहोननि थाखाय लोगो ज' जालायखो आरो दिनै मुस्लिम भाइफोरा बिनि सायाव बिजिरथोंसै नङा होनबा अरुप कुमार देखौ दिनै बिजनियाव टिकेट होदों BJPआ अरुप कुमार देया मुस्लिमफोरखौ गाज्रि रायनानै बुंग्रा नङा होनबा आं दाख्लै मोनसे भिडिअ नुदों आरो बे अरुप कुमार देखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा सापर्ट खालामगासिनो पलिटिक्सआ बेनो आरो थांनाय खनसेयाव बिथांमोना जि
सय जनगोष्ठीनो एसटी होनायनि जि मेनिफेस्ट' लिरनाय होदोंमोन आरो नैबे बिधान सभा बिसायख'थियाव फिन आरोबाव आरो मोननैसो जातिखौ सोफादेरबावनानैसो आरो मेनिफेस्ट' लिरबोदों एसटी होनायनि आं होनखाबायना दहाय आं मेनिफेस्ट' जिनिसफोरखौ बारा आं फराया गोबां मेनिफेस्ट' गोबां बाथ्रा लिरो बिनि 1%बो जाफुंनानै दं बेखौ बुंनाया मेनिफेस्ट' बिपिएफनि मेनिफेस्ट' बे हाबनाया दिनैनि बाथ्रा नङा बे 10-15 बोसोर आगोलनि बाथ्रा दां नाथाय एसटिखौ ना हाग्रामाया होनो हायो ना जों सोरबा हमथानो हायो बेखौ सोरबा क्राइटेरिया गोरोबनानै जुदि जानो थाङो कर्ट दङ कासारि दङ नङा होनबा बेफोर सोलिबाय थागोन नाथाय बेखौ पलिटिकेल गिमिक मोनसे माबानि थाखाय सोरबा सोरबा खालामबाय थायो बिथाङा एसे पलिटिकेलि एसे माबा नालाय बिथाङा रोंगौ पलिटिक्सखौ गेलेनो स' बेबायदि गेलेबाय थानो नागिरो नाथाय बेफोरो बांद्राय गले गले जाबाय थाया बयबो मिन्थिबाय दि एसटिखौ बिथाङा होनोबो हाया हमथानोबो हाया थ' बिथांनि बाथ्राया मा आं होनबाबो होनो हाया आं होनाङा होनबाबो बेखौ आं होबथानो हाया होनो गोनांबा नङा होनबा थ' बिथाङा बे गेमखौ गेलेबाय थायो दा बेखौ लानानै अपजिसना पलिटिकेलि बांद्राय माबा नङा नालाय बिथांमोना बेखौ लानानै इस्यु खालामबाय थायो बेखौ इस्यु खालामनांगौ जेबो गैया जोबथारनायाव जों फोजोबनाय लामा लाबाय जोबथारनायाव नोंथांखौ आं खावलायगोन जे नैबे फैगौ बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय रायजो राजा आरो लाइमोनफोरखौ नोंथाङा मा खावलायगोन आंना बेनो रावबो रावजोंबो गाज्रि जालायनो नाङा सोरबा जोंहा बिपिएफखा बिनोनो होबाय थागोन आगोलनिफ्राय होबोदों नोंथाङालाय मा मोन्दों नङा होनबा सोरबा इउपिपिएलखा बेबायदि नङा होनबा मालाय लिडारफ्रा बेबायदि खालामगासिनो बेखायनो बिजाथिखौबो एसे नाय फिउचारखौबो एसे नाय आं बेलेन्सनि खोथा बुंदों सासे मानसिनो गोहो होजोबबाथाय गाज्रि जायो नङा होनबा थ' गोहोखौ बेलेन्स खालामनो नाजा बिटिसिआव बिपिएफ सरकार दङ जुदि स्टेटआव 8 जनसो इउपिपिएल एमएलए देरहालाङो मोनसे बेलेन्स जागोन बयबो एखे जों फिसा मोनसे फिसायैनो थाबाय थागोन 200-300नि थाखाय खारफाबाय थानो नाङा नङा होनबा होयोबाला लानानै दा सान आयु आं लाबाय बिनिनो भटखौ होनोसै फाब नांगोन नङाबा बेखौ दा सान मानोना जाय होदोंना होग्राफोराबो जों नों आंनिनो लुथिजोबनानै लांखानाय नङा होनबा थ' लानानै जायखौ मोजां बायदि मोनदों बेलेन्स मेनटेन खालामनो थाखाय जाय जोंनि फिसाफोरखौ इयुनखौ दैदेनलांगोन बेबायदि मानसिनि थाखाय भटखौ होनांगौ आरो बै लाइमोननि थाखाय जा 2 लाख बेखौ साफ्रोमबो लाइमोना बेखौ सोंनांगौ जेराव जेराव कास्टम बिक्रम रन्जय प्रहलाद मोन थाङोना बेहाय सोंनांगौ जों मानो फर्मखौ नुवासै होननानै मानो मोनासै सोंनो नाङा मानो जों फर्मखौ नुवासै होनना सोंनांगौ आङो बेखौनो खावलायबाय सान्थि थाथों बयबो मोजाङै बिसायख'थिया जोबलांथों गोजोननाय थाबाय नोंथाङा जोंनि बड'लेण्ड रादाबनि चेनेलाव गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय आरो जोंजों माखासे खोथा सावरायनो थाखाय गोजोन्थों थेंक इउ